20-25 बोसोर बा 15-30 बोसोरनि उनावबो बेनिफ्राय सोरबा सासे मोजां राफोद गेलेगिरि नङा होनबा जानो हाथों मोनफ्रोमबो बिथिङाव बा फरायनाय बिथिङाव मोजाङै मोजां जौगासारलांनो हाथों आजिखालि गेलेनाय एसे रंजाफायनाय आङो बरायबाय बिथांखौ एसे बुंसारसिगोन दंना आगायखौनो रायजोफोर
संसारा आंनि अनजालि आं नोंनि अनजालु नोंखौ लाना थांनो हागोन आं सनानो आंनि सनानो आंनि नोंनिख्रुइ साबसिन रावबो गैया आंनि मेगननि नोजोराव नोंनि अनगा गुबुन रावबो गैया आंहा बे संसाराव नों आंनि अनजालि आं नोंनि अनजालु नोंखौ लाना थांनो हागोन आं सनानो आंनि सनानो आंनि नोंनिख्रुइ साबसिन रावबो गैया आंनि मेगननि नोजोराव नोंनि अनगा गुबुन रावबो गैया आंहा बे संसाराव हाया बुंस' हाया आंनि नोंखौ अननाया नोंखौ मोनाबा मा जागोन बेखौ आङो मिथिस'आ नोंखौ मोननो हाखाया बेसेबांबो दोर जायो नोंखौ इसोराव बियै सिबियो खुलुमो नोंनिख्रुइ साबसिन रावबो गैया आंनि मेगननि नोजोराव नोंनि अनगा गुबुन रावबो गैया आंहा बे संसाराव मा गिदिर लाखो बाबु मिनिफुङाखै नों मानो आंजों रायदाव हांजानानै रायदावलाङाखै नों मानो बै समनि रादायखौ बावलांबाय नों मानो आंखौ एगारनो गुबुनसिमा आंनि मेगननि नोजोराव नोंनि अनगा गुबुन रावबो गैया आंहा बे संसाराव नों आंनि अनजालि आं नोंनि अनजालु नोंखौ लाना